आंनि गोसोआ मानोबा नोंखौल' नांगौ नांगौ बेमोन आरो बारा मेथाइ खननो रोङा खालामब्रबनायसो जायोमोन आरो जोंना लाइटनियाबो मोजां जायामोन बांद्राय केमेरानिफ्राय लानानै मेकआपमेन थायामोन गाव गावबागावनो जा हायो गावजों गावनो देलायहोनानै जों माबा खालामोमोन हायो जे फुराना एक्ट्रिस जेउटि होनबा बै समाव रावबो सिनायैयानो गैया दोंसे गानावनो पुरा हिट जानो हादोंमोन बिथाङा दायो आंनि सेराव दङ डाइरेक्ट सोंना लानि माबायदि दिनैनि दिनखौ माबायदि मोनखो सिनियर जुनियर बा नोंथांमोननि जिखिनि लोगो बिथांमोनखौ लोगो मोननानै माबायदि मोनखो गिबियावनो बुंनांगोन बेखौ जोबोद मोजां मोनदों गोबाव समनि उनाव जों गासैखौबो लोगो मोनबाय जों गावबागाव रायजो जानानै संसार जानानै गावबागाव माबायाव बेस्थ' थानानै रावखौबो लोगो मोननाय जालामोन खिन्थु दिनै बे आदामोनहा बे प्रग्रामखौ लानाया जोबोद मोजां जादों जों लुबैबाय थाखायोमोन लोगो हमनो रायलायनो लुगैबाबो मोनला होननानै नाथाय दिनै जोबोद मोजां मोनदों लोगोसे जोंखौ मान होदों आर'नाइ होदों आरो माबा ट्रफि होनानै जोंखौ सनमान होदों बिनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदों आरो सानाखैमोन जे बिदि जागोन होननानै हथात जोंखौ फन खालामनानै लेंहरबाय नुजाफैनो हाबाय दिनै नुजाफैनो हानानै जोबोद मोजां मोनदों आरो बिराद गोबावनि उनाव माने 25 बोसोर फ्राय बिनि उनाव लोगो मोनलायदों सोरखौबा नङा होमबा औ बिराद गोबाव जाबायमोन जों सिम्पोलमोनजोंथ' मालाबा लोगो मोननाय जायो ओमफ्राय बिदिनो बिसोर प्रग्रामफोराव लिंहरो आंखौबो खिन्थु आंनो नुजाहैनो हायामोन आरो गथ' गथाय ओरै संसार जानायाव एसे बेस्थ' जानानै टाइम होनो हायामोन आं खिन्थु दाना बै एलबामाव मा गानमोन आंनि गोसोआ मानोबा नोंखौल' नांगौ नांगौ बेमोन आरो बारा मेथाइ खननो रोङा बे गानावनो फुरा बै समाव माने निस्सय नायग्राफोरा मिन्थिगौ जे बे गाननि थाखायनो माने बे गाना बै समाव बिराद मोनसे पपुलारिटि फैनो हादोंमोन बर'फोरनि गेजेराव बिथाङानो एक्ट्रिसा मा बुंगोन गोदो नोंथांमोना जि शुटिं खालामोमोन दानि शुटिं बहुत डिफारेन्ट आरो बै समनिफ्रायनो दासिम बहुत बर' फिल्मनि बे माबाया जौगाबोगासिनो दङ मा बुंगोन बिराद डिफारेन्स दं गोदो जोङो ओरैनो स्टेजाव प्रग्राम खालामनाय बायदिनो खालामब्रबनायसो जायोमोन आरो जोंना लाइटनियाबो मोजां जायामोन बांद्राय केमेरानिफ्राय लानानै मेकआपमेन थायामोन गाव गावबागावनो जा हायो गावजों गावनो देलायहोनानै जों माबा खालामोमोन जेसेबां हायो आरो ड्रेसफोराबो बिदिनो गावबागाव जा दं बेखौनो सोलायलायनानैबो गानोमोन मालाबा ओमफ्राय दानियावथ' बेबायदि नंला दाना मालाय मा होनो मेकआपमेन थायो आरो लाइटफोराबो मोजां जाबाय ओरै ड्रनजों खेबो केमेराफोर फेसिलिटि बिराद मोजां जाजोब्बाय बिराद डेभेलप जाबाय आरो मोजां मोनदों दासिम साबसिन जाबाय बिराद मोजां मोनदों आरो गोदोनिफ्राय बिराद मोजांसिन जाबाय बेनो फार्स्टमोन नोंना बेनो फार्स्टमोन नों बे समाव बेसेबां बोसोरनिमोन बा मा क्लासाव फरायो क्लास 10आवनो मोनदां क्लास 10 ओमफ्राय दायो बर्तमान मा खालामगासिनो दङ आङो दा जब मोनसे फिसा मावनानै दङ पिएनआरडि डिपार्टमेन्टआव फेमिलि दं हासबेन्ड आरो आंना फिसा हौवा सानै आरो आंनि बिहाव दं बिजावजालि बेवाइ सासे आरो गैला फैगोन समफोराव आरो बिदि बा बे लाइनाव फैनायनि माबा मोनसे आसा दं नामा आसायाथ' गारनो हाखाया बे लाइनाव मोजां मोनखायो माने मिउजिकखौनो बिराद मोजां मोनखायो नालाय दा टाइम होनो हायोबा ओंखारगोन साबायखर थाबाय सानैनिसिमबो खोब सिनियर एक्ट्रिस बुंनांगोन बर' हारिनि जिहेतु बर'नि गिबिसिन भिडिअ एलबाम बे एलबामनिनो बिथांमोना एक्ट्रिस आरो फावखुंग्रि हिसाबै बिथांमोना फाव खालामदोंमोन आरो मोसादोंमोन आरो दिनै जिहेतु बेनिनो 25 बोसोर अर्थात सिलभार जुबलि बिथांमोना जि प्रडाक्शना आंनि गोसोनि एलबाम खौ बानायदोंमोन बा शुट खालामदोंमोन बे प्रडाक्शना दिनै बिनिनो सिलभार जुबलि सेलेब्रेसन खालामनानै खोब रंजानाय मोनसे हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनदों